साहा दखान हटेल खमला मार्केट फ्रुइट मार्केट। गोजां बोथोरावबो फाननांगौ। नै मा देलायग्रा बुस्थु लाना फैदों, दखानाव फानगोनदां। आरो मेकानिक आरो जाय नुयो कालार अइल फार्मासि। ओरैजाय सैमा फार्म दं नामा? ओरैजाय हाबनो होला नामा? बेहाय सैमा फार्माव मानो होला? खुलिबाय नामा? बेयाव लाहैनोथ'। अबाव? बे गेटनिफ्राय लाहरगोन। रायहरबासो। लाया। थांना नायनोसै होमबा। हो? थांना नायनोसै। अ बिदि होननांगोन ना? हा। थ'। थ' रायना हरबा खारनोसैब्रा। सान्दुं गोसाथार, गरमबो नांदों। लामायाबो नै ओरैबायदि माने हाद्रि बाला गोजा। माने बिथिं सैमा फार्म, बेहाय सैमा फानो आरोना। नोंथांमोना नांगौबा लांफैनो हागोन। आरो बायनोबा मानि नांगौ? माने जापाननि नांगौ ना आमेरिकानि नांगौ ना फरेननि नांगौ ना बिलाथि सैमा नांगौ ना बेबादि। आरो अनेक रोखोमनि सैमा मोनो। आरो बेहाय खिन्थु सैमा मासेनि दामा आरो 50,000नि गोजौआवखा आरोना, खमाव मोना। बेनो आरो खोथाया। जानोबाथ' लस जागोन, फिसिनोबाबो आरो जोंफोर बादियालाय बहा फिसिनो हानो? बेखौ माहाजोन मानसिफोरासो फिसिनो हायो। आरो अननानै एसे सापर्ट खालामना होदो आरोना, गोदानसो नालाय जोंना चेनेला। नोंथांमोननि सापर्ट नङाबा जों बेफोरबादि भिडिअस लाबोबाय थानो हानाय गोहोआथ' गैखाया। थेवबो हानायमानि सम बरननोसै। कम्पानियाव मावगासिनो दं दासान्दि खामानि, प्राइभेट कम्पानियाव जब मावगासिनो दं। स' बेनि गेजेरजोंनो जों हानायमानि समफोरखौ बरननानै नोंथांमोननो मोजां मोजां इनफरमेटिभ भिडिअस लाबोनो नाजागोन। बायदिसिना बिदिनो कम्पानिफोराव नोंथांमोनहाबो मावनो हानाय बेफोरबायदि कम्पानिनि सोमोन्दै इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोननो लाबोनो नाजागोन। नोंथांमोनहाबो कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन आरो ना कम्पानिफोराव खामानि मावोबा। मोजां सेलारि मोननाय, माबायदि सेलारिफोर होयो, बेफोरखौ नोंसोरमोननो इनफरमेसन होबाय थागोन माने आं कम्पानिनि सोमोन्दै। स' चेनेलखौ साबस्क्राइब खालामना दोनबानो जाबाय, नटिफिकेसनखौ अन खालामना दोनबानो जाबाय। दायोथ' जों जि कम्पानि मावो बियो थिखा सिस्टेमसो आरोना। जायहा खस्थ' खालामो बियो 30,000सिम खामायनो हायो मासाव बेबादि। ओइनो नाहर नुहुरबाय जानो हागौ एसे। गेटखौ बानायगासिनो दायो बर्थमान, गेटनि सिङाव हाबनो होला जाहैदों। आरो गासैबो ब्लग बानायनो सोलोंदों। नै सिगाङाव थांनायाव ब्लग बानायनो सोलोंदों आरो उनावबो नै ब्लग बानायनो सोलोंगासिनो। आंथ' नै गेटआ बेबादि आरोना, गेटनि सिङाव हाबनो होनाय नङा बादि मोनदों। आरो आं बिल्डिं बानायदों, अफिस जागोन बादिहाय। बिनि सिङावथ' हाबनो हानाय नंला। बैनो आरोना सैमा गाबनाय खोनागासिनो जोङो। नोंथांमोना खोनागोन खोनायाखै मिथिया, बबाव बबाव सोंलागासिनो। नै बेबादि आरोना जायगाया, जायगायाल' समायना, नायनो मोजाङानो, मेगनजों समायना नुयो। मबाइल केमेरायाव बोरै नुदों मिथिला। आरो मिस्ट्रिफोरा खामानि मावगासिनो दं, जोंखौ नाहरलागासिनो। थांफिननांसिगोन लोगोफोर, बेहाय हाबनो होआबा आरो।